बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारियामा बाखनाय जाथों अनदाग्रा बे बातासि पारिशनि सिङाव बे गोथार गिर्जानि लांगोनायाव बे लाइमोन बादायाव इसोरनि जिउजों दैदेनजाबोनाय अनथाव बाथाव बियादै फिसाफोर बिनानाव आरो फंबायफोर दिनै नोंसोर साफ्रोमखौबो बे गोथार सानजों लोगोसे इसोरनि रावखौ बिजिरनो थाखाय नोंसोरजों लोगोसे बे खाबुखौ मोननो थाखाय सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आंनि गोसो बिखाजों रोजा रोजा आङो हामबाय होनायजों लोगोसे बे बिफा इसोरखौ खुलुमो लोगोसे आरोबाव जाय फोरबो जिसु ख्रीष्टआ जोंजों लोगोसे थानानै गावनि गोथार जिउखौ साफ्रोमनि सायाव हरनानै जोंखौ दिनै बे जायगायाव दैदेनगासिनो दं बे फोरबो जिसुखौबो आङो गोसो मैखुनजों सिबियो आरो खुलुमो आरो जिसु ख्रीष्टनि बे गेदेर अननायजों गोथार जिउ इसोरखौबो आंनि गोसो मैखुनजों खुलुमो आरो अराय सान हर जाय ओनसोलनि बिमा मारियामा जोंखौ गावनि फिसा जिसुनिसिम अराय सम बियो लाबोयो आरो जोंनि थाखाय सान हर बे बिफा इसोरनाव बिस'नानै होयो बे ओनसोलनि आइ मारियामखौबो आंनि गोसो मैखुनजों आं बेखौ हामबाय होयो आरो बेखौ खुलुमो अनदायग्रा गासै लाइमोन अनदायग्रा फंबाय बिनानाव अनथाव बाथाव गासै आंनि बियादै फिसा बियानै फिसा फंबाय आरो बिनानाव सनाफोर नोंसोरनि गेदेर फोथायनायखौ बे खौसेथिनि गेजेरजों नुनानै आंहा जिउआव बोलो फैदों नोंसोरनि बे अनथाव बाथाव फारौ बायदि दद्र दद्र जिरायनानै इसोरनि बोसोन खोनासंनो थाखाय बे जायगायाव जिरायनायाव आंनि गोसो मैखुनाव खुसिजों मोदै गनो नागिरदों मानोना नोंसोरनि गासै साफ्रोमनि जिउआव अनसुला फोरबो जिसु ख्रीष्टआ दं आरो नोंसोर बायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जिसु गावनियाव लाबोनानै बे बोर होदोंमोन बेखायनो साफ्रोमनि मैखुनाव जिसु थादों जिसुआ दं आं नोंसोरखौ बोर होदों जेरै फारौआ समायना फारौआ अनथाव बाथाव फारौआ जेरै नायनो मोजां गुरै दद्र दिनै नोंसोरबो माफा माफा फारौनि महरै माफा माफा दद्र गुरै बे फारौ बायदि जानानै दिनै बे जायगायाव निजोमै जिरायनायखाय नोंसोरखौ आं फारौजों रुजुदों अनदायग्रा फंबाय बिनानाव सनाफोर जेरै बिबार बारियाव बिबारा समायना गलाब बिबारा बारोब्ला बे बागाना बेसेबां समायो बिबारनि समायना रमायना बारनायाव मोदोमफ्रु बिबारनि मोदोमनायाव बे बागानाव जों गोजोननाय जिउआव रंजानाय फैयो दिनै नोंसोरबो बारफा बारफा समायना गलाब बिबार बायदि जानानै बे लाइमोन बादायाव दिनै समायना बार फैदों बिबारनि महरै गलाब बिबारनि महरै बेनिखायनो नोंसोर साफ्रोमखौबो आङो फारौजों रुजुनानै गलाब बिबारजों रुजुनानै नोंसोर साफ्रोमखौबो आंनि गोसो मैखुननि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै आं नोंथांमोननिसिम दिनै इसोरनि बोसोरखौ होनो थाखाय आं आवगायबोबाय अनदायग्राफोर आरो बे इसोरनि बोसोरखौ होनायनि सिगांनो इसोरनि राव बाइबेलनि बोसोनखौ आं नोंथांमोननिसिम फरायदिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय जेरै गोथार लुकासनि 2 बालामनि 40 सेरिनिफ्राय लानानै आं फरायलांगोरनि बिनि उनाव आं इसोरनि बोसोनखौ होनो आवगायलांगोन नोंसोर जेरै फारौ बादि जेरै समायना गलाब बिबार बायदि बारफैनायजों बे लाइमोन बाथाखौ बेसेबांबा समायना खालामदों आरो इसोरनि रायजोआव नोंसोरो समायनासिन जाबावदों दिनै बेनिखायनो नोंसोरो निजोमै खोनासंगोन आरो गोथार जिउआ नोंसोर साफ्रोमजों थानानै नोंसोरखौ दैदेननानै उन्दुनाय बानाय मेंनाय बे गासै खोमसिनि बोलोखौ गोजान खालामनानै नोंसोरो बे जायगायाव निजोमै खोनासंगोन बेनो आंनि गेदेर भरसा फैजों अब्ला नैबे बोसोनखौ जों फरायनो लुकासनि 2 बाला 40 सेरिनिफ्राय फरायनो गोजौआव लिरनाय दं मन्दिराव जिसु गथ' दिनै नोंसोरबो बे इसोरनि गोथार मन्दिराव बे लाइमोन बादाया इसोरनि मोनसे गोथार मन्दिर बे लाइमोन बादाया मोनसे इसोरनि गोथार मन्दिर एबा मोनसे गोथार न'
खृष्टआबो जेब्ला बियो 12 बोसोर बैसोआव जेब्ला बे लाइमोन जाबाय अब्लानो बियो बिमा आरो बिफाजों बै पास्का पर्वनि समाव बे जेरुजालेम मन्दिराव बियो इसोरखौ खुलुमनो इसोरखौ आरो बे गावनि नंगौ बेखौ मिथिनो थाखाय बियो गोथार जेरुजालेम मन्दिराव थांदोंमोन। बिनि बिमा बिफाया बोसोरफ्रोमबो पास्का फोरबोआव जेरुजालेमाव थांनायमोन आरो बियो जेब्ला 12 बोसोर बैसो जायो अब्ला बिसोरो हुदा बायदि फरबनि समाव थांदों। फरबनि उनाव बिसोरो थांफिननायाव जिसु गथ'आ जेरुजालेमाव थालांबाय। बिनि बिमा बिफाया बेखौ मिथियाखैमोन। बिसोरो बियो थांफानाय लोगोफोरनि मादाव दं होननानै सानदों आरो बिसोरो सानसेनि लामा थांनानै बेखौ खुरमा असिफोर आरो मिथिज्लायनायफोरनि गेजेराव नागिरदों। आन्थाय बेखौ मोनाखै। बिसोरो बेखौ नागिरै नागिरै जेरुजालेमाव थांफिनदों आरो सानथामनि उनाव बिसोरो बेखौ मन्दिराव जनारि गुरुफोरनि गेजेराव जनाय आरो बिसोरनि बाथ्राखौ खोनासंनाय आरो बिसोरनियाव सोंनाय मोनहैदों आरो बिनिखौ खोनानाय संग्राफ्रा बयबो बिनि फुरथिजों बुंनायफोराव सोमोनांदों। बेखौ नुफैनानै बिमा बिफाया सोमोनांदों आरो बिनि बिमाया बेखौ होनदों, अ फिसा, नों जोंनि सायाव मानो बेबायदि खालामखो? नै नोंनि नोमफा आरो आंबो खाराव माराव जानानै नोंखौ नागिरदोंमोन। अब्ला बियो बिमा बिफाखौ होनदों, नोंसोर मानो आंखौ नागिरखो? नोंसोरो मिथियाखै खोमा आंनि आफानि न'आव आंहा थानो नांगौ होननानै। नाथाय बिनि बुंफोरनायखौ बिसोरो बुजियाखिसै। बेनो फोरबोनि गाहाम खौराङा। जिसुआ बाख्नाय जाथों, जिसुआ बाख्नाय जाथों, जिसुआ बाख्नाय जाथों। अननायग्रा फंबाय बिनानाव, गासै जोहोलाव सिख्लाफोर, दिनै बे बातासि पारिशनि सिङाव नोंसोरो थांनाय मोनाबिलि समनिफ्राय लानानै आरो गाबोन समसिम बे इसोरनि रावफोरजों दैदेनजानानै इसोरनि गोथार जिउजों दैदेनजानानै बे मुगासिम दाबो दं। बेनिखायनो दिनै आरोबाव आङो बे मुगासिम थानायाव बे लाइमोन बादाया आं दहाय खोन्थादों। बे लाइमोन बादायानो जादों मोनसे जेरुजालेम मन्दिरनि न'जों जों बेखौ फोरमायो। अनगायगाफोर जेब्ला 12 बोसोर बैसो जादोंमोन अब्ला बे समाव गथ' जिसुआ पास्का फोरबोनि समाव बे गावनि बिमा मारियाम आरो बिफा जसेफजों बे मन्दिराव बेबो थांदोंमोन। जेरै नोंसोरबो गावनि बिमा बिफाजों उन्दैयाव गोथार गिर्जा न'आव बिफा इसोरखौ खुलुमनो थाङो। उन्दै समनिफ्रायनो गावनि बिमा बिफाजों गोथार बिन्दोआव हान्थु खरायफायो। उन्दै समनिफ्रायनो नोंसोरो ख्रुसिसिम दानो सोलोङो। उन्दै समनिफ्रायनो नोंसोरो जिसु शब्दखौ नोंसोरो मख'बोबाय, आइ मारियामखौ मख'बोबाय आरो फोरबोनि बिनाय खुलुमा मारिया, बे गासैखौबो नोंसोरो बै बिमा बिफा धोरोमसालि बिमा बिफानिफ्राय सोलोंबोनानै दिनै नैबे मुगासिम नोंसोरो जोंजों लोगोसे आरो बे गोथार इसोरनि मुङै बे लाइमोन बादायाव नोंसोरो निजोमै खोनासंगासिनो दं। अनगायग्रा फंबाय बिनानावफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ 12 बोसोर बैसो जायो अब्ला बे गावनि बिमा बिफाजों जेब्ला बे पास्का फोरबोनि समाव अब्ला बेबो गोथार जेरुजालेम मन्दिराव थांदोंमोन। जेरै नोंसोरो बिमा बिफाजों बर'दिननि समाव, निउ इयाराव, गुड फ्राइडेआव एबा गुबुन गुबुन फोरबोफ्राव नोंसोरो गावनि बिमा बिफाजों एबा सोरबा बिब'जों, सोरबा बिदाजों, सोरबा बिबथैजों एबा गामिनि सोरबा दैदेनगिरिजों गाव गावनि बे गोथार गिर्जा न'आव नोंसोरो उन्दै समनिफ्रायनो फैफायो। जेब्ला गावसोर रोंबाय जाबाय, जेब्ला नोंसोर जोहोलाव सिख्ला जाबाय अब्ला गाव गावनो फैनो हाबाय। 12 बोसोर बैसोआव जेब्ला बियो गथ' जिसुआ गावनि बिमा आरो बिफाजों लोगोसे बियो गोथार जेरुजालेम मन्दिराव फैदोंमोन।
आरो बे गोथार जेरुजालेम मन्दिराव फैनायाव लाख लाख मानसिफोर बेबायदि 100 200 300 500 600 700 नङा लाख लाख सुबुंफ्रा बेबायदिनो सारा बुहुमनि गासैबो गोबां जायगानिफ्राय गोबां बे जायगायाव जेरुजालेम मन्दिराव पास्का पर्वनि समाव दाब दाब जायगानिफ्राय बिसोर थुबुर जाफैदोंमोन बिफा इसोरखौ खुलुमनो थाखाय बे समाव पास्का पर्व जेरै जोङो गुबुन गुबुन फोरबोआव गोबांथार गिर्जा न'फ्राव थुबुर जायो आरो बेबायदिनो बे पास्का पर्वनि समाव गथ' जिसुआ जेब्ला बे बिमा बिफाजों फैदों अब्ला बे जेरुजालेमा नाथाय खोरखि गैया ओरै मोनसे दरजा आरो मोनसे दरजा हिनजावफोरनि मोनसे आरो हौवाफोरनि मोनसे जोंनि बायदि बे गिर्जा न'फ्रा खोरखिफोर दङ नाथाय बै जेरुजालेम मन्दिरा खोरखिबो गैयामोन जानांगौ दरजा दं जाय लाख लाख मानसिफोरा जेब्ला बे पास्का पर्वनि समाव बे जेरुजालेम मन्दिराव बिफा इसोरखौ खुलुमनो फैदोंमोन आरो बिमा मारियाम आरो बिफा जसेफआबो गावनि अनजालु फिसा जिसुखौ लानानै बे इसोरखौ खुलुमनो फैदों जेब्ला बिसोरनि खुलुमनाय समा जोबो जेरै जों गिर्जा जोबनानै ओंखारो बेबायदिनो बिसोरो इसोरनिखौ खुलुमनाय बे समा जोबो अब्ला गावनि ओंखारग्रा लामाजों बिसोरो मारियामाबो ओंखारबाय जसेफआबो ओंखारबाय आरो बिदिनो बिसोरो जानाय जिसुआ गोबांनि गेजेराव बेबो बिमा बिफाजों लोगोसे दंमोन नाथाय ओंखारनाय समाव होंगो दोंगोनि गेजेराव सानदोंमोन बिमा आरो बिफाया बेबो ओंखारबाय थांनाय समाव बिसोर थांदों गावनि थाग्रा जायगायाव जेब्ला नुनो मोनबाय मारियामजों जिसु गथ'आ गैया आरो लोगोसे बिफा जसेफजोंबो गैया बेबो सोमोनांबाय मा जिसुआ नोंजों गैयामोन नामा आंजों फैफायाखैथ' आं सानदों नोंजों फैफादों बेबो सोंनाय जेरै जोंनि गेजेराव बिमा बिफाया गावनि फिसाखौ लोगोसे लाफानो थांनायाव जेब्ला ओंखारफानायाव बे सानदों बिमाजों ओंखारफागोन बेबो सानो बिफाजों ओंखारफागोन सासेनि सायाव सासे बिसोरो बस्था थिदोंमोन नाथाय जेब्ला आइ मारियामा गावनि फिसा जिसु गथ'खौ बिफाजों नुवाखिसै आरो बे समाव बिफा जसेफआबो मारियामजों नुवाखिसै अब्ला बिसोरनि गेजेराव सोंनाय नोंजों फैफायाखै लामा नायदों बिसोरो लामा नायनायनि गेजेरावबो दिनै बे गथ' जिसुखौ बिसोरो गावसोर मोनाखै नेबाय थादों फैफिनगोन हयथ' फैगासिनो दं नाथाय बिसिमबो सफैयाखै बेनिखायनो दिनै गावनि अनजालु फिसा जिसुखौ बिसोर नागिरनो हमबाय नागिरदों सानसे नागिरनायावबो मोनाखै अब्ला बिसोरनि मैखुना गोबां दुखु मोनदों जेरै सोरबा अन्थाव बाथाव बे गथ'आ जुदि देरखानाय गथ'आबो गोमायोब्ला सोर बिफाया सहायनो हानो रौता गबसाननि जेब्ला साल्टे डमिनिकनि सिस्टार फिल'मिनानि बियानि फिसा साल्टे डमिनिकनि फिसाला ट्रेनाव जेब्ला गाखोबोदोंमोन नाथाय बे गथ'आ जानो हागौ बे 12 बोसोर बैसोनि बे गथ'आ नाथाय फैदोंना फैयाखै मिथिया बे बाबुआ बे गथ'आ ट्रेनाव सोरजोंबा थांफाबाय एबा बे ट्रेनावनो बहा थांखो मिथियाखै ओंखारनो गाखोखो ना ओंखारखो अब्ला बे गथ'आ उन्दै बोसोर 12 बोसोर बैसोआव बे गथ'आ गोमानायाव बिमा आरो बिफानि मैखुन गाबदों देरखानाय गथ'आ बहा गोमाखो नागिरबायदों बेयो साल्टे डमिनिकनि गबसाननि रौतानि बे बै समनि जाथाय गाबदों बिमाबो गाबदों बिफा गाबदों न'खरनि मानसि अन्थाव बाथाव देरखानाय बे गथ'आ बहा गोमाखो बबे ट्रेनजों सोरजों लांखारखो जोङो बेबायदिनो नाथाय इसोरनि अननायजों बे गथ'खौ मोनफिनबाय अन्दागाफोर जाय बिमा मारियामा गावनि फिसाखौ एसेग्राब अनो जाय जसेफआ गावनि फिसाखौ जोबोर अनो नाथाय बे समाव नागिरै हालाय हाफाय नागिरबाय लोगोफोरनावबो सोंबाय लोगोफोराबो खोन्था रोङा जाय लोगोफोरजों गेलेयो जाय लोगोजों थाफायो बिसोरबो मिथि रोङा नागिरै सानथामनि उनाव बिसोर बहा फैफिनदों जेरुजालेम मन्दिराव बिसोर फैफिनदों जेब्ला जेरुजालेम मन्दिराव फैफिनो अब्ला नुनो मोनबाय गथ' जिसुआ बहा दङ माखासे गोरों गोरा
माखासे पन्डितफोर गाथा लिरनो गोरोंफोरखौ बे 12 बोसोर बैसोआवनो सोमोनांथाव बाथ्राफोरजों फोरोंदों जायफोरखौ शास्त्रनि बाथ्राफोरखौनो बे बुंदों नाथाय बियो सोर बै गाथा लिरनो गोरोंफ्रा मिथियाखै बिनि सोरनि फिसा बेखौ बिसोर हमदांनो हायाखै बिसोर सोमोनांदों माब्रै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंथावै सानथावै जों हमदांसनो हायै बाथ्राखौ बे उन्दै गथ'आ माब्रै बुंनो हाखो नाथाय बे गोथार लिरनो गोरोंफोर पन्डितफोरा बिसोरनि मैखुनाव बिसोरनि मेलेमाव सानस'नो हायाखै बे गथ'आ बबेनि गियानजों बबेनि बुद्धिजों बबेनि जिउजों बेबायदि सोमोनांथाव बाथ्राखौ जों जायखौ हमदांसनो हाया जायखौ जों बिजिरनो हाया जायखौ जोङो बुंनो हाया बेखौ बबेनि बोलोजों बुंनो हाखो जाय गोथार लिरनो गोरोंफोर पन्डितफोर बे धोरोमगुरुफ्रा सोमोनांदोंमोन अनजाग्रा फंबाय आरो बिनानावफोर नोंसोरबो जेब्ला इसोरनि गोथार मन्दिराव इसोरजों लोगोसे थायोब्ला इसोरनि जिउआव जेब्ला थागोन नोंसोरबो जेब्ला इसोरनि जिउआव थागोन सोमोनांथाव बाथ्राखौ सोमोनांथाव इसोरनि रावफोरखौ नोंसोरबो बुंनो हानाय बोलोआ इसोरनिफ्राय दिनै नोंसोर बे जायगायाव निजोमै खोनासंदों अनजायग्रा फंबाय बिनानावफोर लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर दिनै गथ' जिसुनि बुंनायाव बिसोर गासैबो सोमोनांदों जेबो उत्तर होनो हायाखै बिनि गासै बाथ्राफ्रा सोमोनांथाव बबेनि बोलोजों बुंदों खालि सोंनायल' जादों बेहा माब्रै बेबायदि एसेग्राब बोलो दं सासे उन्दै 12 बोसोर गथ'आनो बे गासैबो अनजायग्राफोर जाय इसोरनि फिसा बे जिसु गथ'आ बेयो बोलो दं नाथाय बे सोर बेखौ सोर मिथिनो हायाखै जेब्ला बिमा आरो बिफा जसेफआ नागिरै हालाय हाफाय नागिरदों गोबां गोसोआव दुखु मोनदों गाबदों गोबांथार मैखुनाव मानो देरफुनाय बे गथ'आ बबाव गोमाखो मानो थाखाय उन्दै समनिफ्रायनो बे जिसुखौ गोबांथार खाथिनि मानसिफ्रा मुगैयोमोन बेखौ दंफां बिथोरनि फिसाला होननानै गुबुन माखासे लोगोफ्राबो मुगैयोमोन हावरिया न'खरनि होननानै मुगैयोमोन उन्दै गथ'फोरखौ बेजों गेलेहोनो गोसो गैयामोन नाथाय जों माखासे बाइबेलाव मोना खोनासं जेब्ला उन्दै गथ' बे जिसुआ बेजों गावनि लोगोफोरजों गेलेयो जेरै नोंसोर गावनि लोगोफोरजों गेलेयो थिग बिदिनो जिसु गथ'आ सानसेखालि गावनि लोगोजों नाजारेथआव 7 जन गथ'फोर गोमादों नाथाय जोङो बाहाय मोनाखै उन्दै गथ' नाजारेथनि सोमोन्दै बाइबेलखौ फरायबा मोनगोन जेब्ला बे जिसु गथ' फैगासिनो दं बे न'खरनि बिमा बिफा बुंदों हनै दंफां बिथोरनि फिसाला मारियामनि फिसाला फैगासिनो दं बाबु नैबे बे माबायाव हाबसो गद्रेजआव हाबना थाथ' नों गेलेनो मोना दिनै आं बेबायदि मानसि गेलेहोआ जिसुखौ उन्दैनिफ्राय गोबां मुगैयोमोन जेब्ला बे जिसु गथ'खौ फैबाय थानो नुनानै गावनि फिसालाखौ गेलेजानो बानानै गद्रेजआव दोनदों बेनिफ्राय बुंबाय आंनि लोगोआ दंना गैया बिमा बिफा थगायबाय गैया बियो मैयानिफ्राय गैया थगायबाय जेब्ला थगायजानाय मोनब्लाबो नाथाय बे मिथिगौ दङ बेनिफ्राय गथ' जिसुआ ओंखारलांफिनबाय दानि समाव थांफिनो उनाव बिमा बिफा गद्रेजनि खेवना नायबाय आरो बे गथ'आ गैलाबो गैया मानो इसोरखौ थगायनायाव दिनै बे गथ'आबो गोमाबाय आरो बेबायदिनो मोनसे न'खराव थांबावबाय बे न'खरावबो सोरखौबा सौखि सिङाव दोनखोमाबाय हनै मारियामनि फिसाला दंफां बिथोरनि फिसाला गथ' जिसु फैगौ आंनि फिसाखौ आं बेबायदि हावरिया न'खरजों बेबायदि मानसिजों गेलेहोआ होननानै बेबो गावनि फिसालाखौ सौखि सिङाव दोनखोमाबाय आरो बेबो थगायना हरबाय जेब्ला गथ' जिसुआ बेनिफ्राय थांफिनो अब्ला नागिरफिनबाय बिनि फिसालायाबो गोमाबाय बेबायदिनो गोबां बिमा बिफाफ्रा गथ' जिसुखौ उन्दैनिफ्रायनो मुगैयोमोन गेलेहोआमोन जायनि नाजारेथआव 7 जन गथ'फ्रा जिसुखौ थगायनो थाखाय गोमादों बेनिखायनो गथ' जिसुखौ बे जायगानि नाजारेथनि मानसिफ्रा मुगैयोमोन जायनि थाखाय बिसोर सानदों आंनि फिसाया बहा थांखो सोरबा शत्रुफ्रासो लांबाय नामा सोरबा बुथारबाय नामा गोबां दुखु मोननायजों गोबां खाराव माराव जानायजों
बिमा मारियाम आरो बिफा जोसेफआ हालाय हाफाय नागिरै गाबै सोङै नागिरै सानथामनि उनाव बे जेरुजालेम मन्दिराव गथ' जिसुखौ मोनहैनायाव अब्ला बिनिखाय बुंदों अ फिसा नों माने बेबायदि खालामखो अननायजों जेरै जोंनि बिमायाबो बिफायाबो बुङो फिसा नों मानो बिमा बिफानो खोन्थाया जासे नों मानो बिदि फैया नायदो नोंफ्राबो बेसेबां गाबदों आंबो बेसेबां गाबदों नों माने बेबायदि खोन्थानांगौ फिसा नों खोन्थानांगौ बे बाथ्राजों दिनै गथ' जिसुखौ जेरै आइ मारियामनि बुंनाय खारना मा बेबायदिनो अनजाग्रा फंबाय आरो बिनानाव बियादै फिसाफोर जेब्ला जोङो बिमा बिफानि आदेश लायाजासे बिमा बिफानि खौरां लायाजासे जों गावनि लोगोफोरजों सोर खारखोमा नांनानै गेलेबाय नामा जानो हागौ हर थौनाबो फैयाखिसै नामा बे समाव बिमाया बिफाया सानदों आयौ फिसाया बहाव थांनो दाबो सफैयाखिसै हर थौबाय अखा नायबाय अब्लाबो सफैयाखिसै साननाय फैबाय जाय सासेल' फिसामोन एबा सानै फिसामोन नाथाय दिनै बे फिसाया बबाव थांखो आंनोबो खोन्थालाङाखै बिफानोबो खोन्थालाङाखै जेरै अनसुलि बिमाया अनसुला बिफाया गावनि फिसाखौ फेदेरै फोलावै बेबायदि बबेबा जायगायाव लोगोफोरजों बियो सिनेमा थियेटार नायनो थांदों जानो हागौ बबेबा जायगायाव टाउन सहराव मेलाफोर नायनो थांदों नाथाय गेलेयै थाङै आरो बिदिनो आलासि जानायजों बेबायदिनो बे न'आव फैनो गोबाव सम जानायाव बिमा बिफाफ्रा बेसेबां गाबो बेसेबां दुखु मोनो बेसेबां खाराव माराव जायो बेबायदिनो दिनै आइ मारियामाबो गावनि फिसा जिसु गथ'खौ बे नागिरै सानथामनि उनाव मोनफिनदों बेनिखायनो गावनि दुखुखौ फोरमायदों आं नोंखौ बेसेबां अनो फिसा नायदो नोमफायाबो आंबो बेसेबां नोंखौ खाराव माराव नागिरदों बेजों गावनि गोथौ अननायखौ गावनि बिमा जानानै बिफा जानानै फिसाखौ बेसेबां अनो बिनि थार अननायखौ दिनै बिमा मारियामा गावनि गथ' जिसुनो फोरमायदों बेबायदिनो दिनै अनजायगाफोर बे गावनि दुखुखौ गावनि अननायखौ जिसुनियाव बे फोरमायदों आं जे नोंखौ अनो फिसा थिग बिदिनो दिनै जोंनि जोनोमगिरि बिमा बिफायाबो नोंखौ बेसेबां अनो अननायनि थाखायनो नोंखौ मालाबा बानजायो अननायनि थाखाय नोंखौ मालाबा रायो बे अननायजों नों मानो फिसा आं जे नोंखौ बेसेबां अनो नों मानो जौ लोंबाय थायो लोगोफोरजों नों मानो देनद्राय जायो लोगोफोरजों नों मानो ड्राग्स जायो लोगोफोरजों नों मानो गाज्रि गेलेयो नोङो मानो स्कुलाव थाङा बेयो गासैबो बिमा बिफानि गोथौ अननायनि रावसो नोंखौ गाज्रिनि थाखाय बुङाखै दिनै आइ मारियामाबो गावनि गथ' जिसुखौ बुंनायनि गुबै ओंथिया बेनो नायदो नोंनि नोमफा आरो आं बेसेबां नोंखौ खाराव माराव बे गोथौ अननाय मैखुनाव नांनाय गोथौ गोरबोनि अननायखौ फोरमायनाय खाराव मारावनि ओंथियानो जादों जोंनि आइ आफायाबो जाय बिमाया गोरबोआव 9 मास 9 दिन लानानै गावनि फिसाखौ जोनोम होयो बे जोनोम होनाय बे फिसाखौ बेसेबां अननायजों फेदेरबाय आरो फोलावबाय खिनाय हासुनाय मुगैनाय गासैबो नेवसिनानै नोंसोरनि आइ आफा नोंसोरखौ फेदेरदों फोलावदोंमोन बे समाव फेदेरनाय आरो फोलावनायनि गेजेरावबो नोंसोर दिनै बिमानि अननाय बिफानि अननायखौ नेवसिनानै गोसोबादि गावनि गोसोबादि जोहोलाव जानानै सिख्ला जानानै आङो थाबायनो रोंबाय गोसोबादि आङो बेरायगोन गोसोबादि आङो आलासि जागोन गोसोबादि गावनि मोजां मोननाय हौवाजों लोगो लालायगोन नाथाय बे गेदेर गोरोन्थि बिमा बिफाया बेसेबां अननायजों खाराव माराव नागिरो दिनै अनलायग्रा फंबाय बिनानाव फिसाफोर नोंसोरखौ आं दिनै बे जिसुनि बोसोन जिसुनि राव नैबे बोसोना जोंखौ मा फोरमायदों दानि आरोबाव नायदिनि अनजायगाफोर मानोना जेब्ला बे बुंदों नायदो 7 बोसोर आरो सानथामनि उनाव जेरै बिसोर बेखौ मन्दिराव जुनियारिखौ गुरुफोरनि सिगाङाव बे फोरोंनायखौ बुंनानै सोंबोनांदों आरो बेखायनो अबस्था नोङो जोंनि सायाव मानो बेबायदि खालामखो गाज्रि रावजों बुङाखै रायनायजों बुङाखै अननायजों बे बाथ्राखौ बुंदों नै नोंनि नोमफा आरो आंबो खाराव माराव जानानै नोंखौ नागिरबायदोंमोन बेयो मुगैनाय मोनब्ला बे नागिरगौमोन नागिर जोंनि आइ आफाबो नोंखौ मुगैनाय मोनब्ला नोंखौ मोजां बोसोन होगौमोन अननायजों नोंखौ फोरोंदों अननायजों नोंखौ सोंखारिदों अननायजों नोंखौ बानजायदों अननायजों नोंखौ जौ दालों सिगारेट दासों
नोङो गाज्रि दाजा बेखौसो बुंदों बेखौनो दुखु मोनबाय बेखौ दुखु मोननानै आइ आफाया आंखौ रायो आइ आफाया आंखौ गाज्रि बुङो नाथाय नोंनि आखुथायखौ नुनानै बिमा बिफाया बुंदोंमोन बेखौ नोङो बेरेखा साननानै नोङो गोजान जाबायब्ला नों जिसुनि नोङो सासे लोगोरि नङा जिसुआ जोंनि आंगो लोगोसो अनलायनाफोर नायदो आरो बेबायदिनो जों बाइबेलनि बाथ्राखौ जों नागिरबावनि आरो बे समाव अब्ला बियो बिमा बिफाखौ बुंदों नोंसोर मानो आंखौ नागिरखो नोंसोर मिथियाखै खोमा आंनि आफानि न'आव आंहा थानो नांगौ होननानै बेसे गेदेर बाथ्रा दिनै जिसुआ जेरै गावनि बिमा बिफाखौ बुंदों नोंबो दिनै इसोरनि गोथार न'आवसो थानो नांगौ नोंबो इसोरनि गोथार न'आव थानो नांगौ मानोना 12 बोसोर जायोब्ला बियो बिमाजों बिफाजों लोगोसे उन्दुफाया जेब्ला सिख्लाफ्रा जेब्ला बिसोरना सि सुनाय जायो अब्ला बे बिमा बिफाजों उन्दुफाया अब्ला बेखौ लाइमोन आरो बेखौ जोहोलाव हमबाय 12 बोसोर बैसोनिफ्रायनो जोहोलाव आरो लाइमोन हमबाय जेब्ला बियो ओंखारो नोंसोर मानो आंखौ नागिरखो अनलायनाफोर बियो गोथौ बाथ्राखौ बुंदों मानो बे इसोरनि फिसा मानो बे इसोरनि न'आव थानो नांगौ जोंबो जेब्ला 12 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिमा बिफाजों जों फैयो जेब्ला जों बुजिनो हायो अब्ला जेब्ला जों बुजिनो हायो बुजिनो हानाय लोगो लोगो जोङो बबेहाय थानो नांगौ पार्सिकार साक्रामेन्टआव जिसुजों लोगोसे थानाय जेब्ला जोङो पार्सिकार साक्रामेन्टआव थानो नांगौ जेब्ला जों पापखौ बुजिबाय नाथाय गुबुनफ्रा बुजायनो नागिरो बियो जेबो बुजियाखै जेबो मिथियाखै पापनि सोमोन्दै बेखायनो बेखौ बाप्तिस्मा होनाय जानाय नङा होननानै गुबुनाव फोरोंनाय दं नाथाय बे बाथ्राखौ बुङाखै जेब्ला आदि पाप आदम आरो हिवानि मावनाय पापनि फिथाइया बे गोरबोआवनो फैफाखायो बे पापखौसो सुस्रांनो थाखाय जिसुनिफ्राय बाप्तिस्मा होजानो नांगौ बे पाप मावनायखाय जेरै बे बाप्तिस्माबो जोनोम मोनदों नङाबा बियो बाप्तिस्मा शब्दआबो बे फैनो माने बाप्तिस्माया बै आदमनि मावनाय पापखौ सुस्रांनायनि सोरगोआव थांनायनि मोनसे गेदेर लामा नाथाय बै बुजिनायनि बाथ्रा फैया साननायनि बाथ्रा फैया बेखौसो फोरमायदों जेब्ला बे बुजिबाय जेब्ला बे पापखौ मिथिबाय अब्ला बिनि ओंथियानो जादों पाप सिकारखौ फोरमायदों कमिउनियन नाजानायखौ फोरमायदों बे जेब्ला गथ'फ्रा पाप सिकार लाबाय बे बुजिनो हाबाय बे कमिउनियन नाजानो हाबाय बेनि थाखायसो बेखौ फोरमायदों जेब्ला गाव पापखौ मिथियो अब्ला बियो पाप सिकार कमिउनियन नाजानायनि बोलोखौ मोननायखौसो फोरमायदों नाथाय बाप्तिस्माखौ फोरमायाखै खायसे खायसे बुङो बे जेबो पापखौनो मिथिया बे बुजिया होमब्ला बै आदमनि पापानो गैया होननायसो जादों नाथाय बे बै फोरोंगिरिफोरनि गोरोन्थि फोरोंनाय नाथाय बेखौ बुङाखै अनदायगाफोर दा नोंसोरो बेनिखायनो नोंसोरना सोंहरनोसै सोर सोर पापसिमान साक्रामेन्ट मोनबाय आखाइ दैखांनाय सोर सोर नायदो बेखौनो फोरमायदों नोंसोरबो बुंनो हाबाय नोंसोर मिथिया नामा आइ आफा आंहा दि पाप सिकार लानो नांगौ आंहा गिर्जायाव थांनो नांगौ आंहा इयुथफोरजों लोगोसे इसोरखौ बाख्नायाव थांनो नांगौ बेखौ लानानैसो फोरमायदों नोंसोर मिथिया नामा बेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै जोंखौनो फोरमायदों जोंबो दिनै जिसु ख्रिस्ट गथ'आ जेरै बुंदों आं दिनै आफानि न'आव थानो नांगौ जों दिनै गोलाव सिख्लाफोर जानानै जों बाहेरायाव थानांगौ लोंनाय जानायाव थानांगौ जिनाहारियाव थानांगौ गाज्रि बेब'हार थानांगौ बे नङा जों दिनैनिफ्राय गोथारै जिसु गथ'आनो गावनो बुंदों दिनै नोंसोर मिथिया नामा आं दि आफानि न'आव थानो नांगौ जोंबो दिनै इसोरनि गोथार न'आव थानो थाखाय पाप सिकारनि गेजेरजों प्रभु नाजावनायनि गेजेरजों आरो जों दिनै मोजां जिउ दानो थाखाय बेखौसो फोरमायदों नोंसोर मिथिया नामा आं आफानि न'आव थानो नांगौ आफानि न'आव नोंसोर थानाय बिदि होननानै जोङो मोदायनि न'आव थानो नांगौबा सैताननि न'आव थानो नांगौ नामा बे सैताननि न'आनो जादों जौ गाज्रि नायनाय सिखाव खावनाय बेबायदिनो बिरि सिगारेट देनद्राय ड्राग्स आरो गाज्रि गाज्रि सोरखौबा बिदिनो गाज्रिजों पापाव गोलैनाय बेफोरबायदि न'आव जाब गारनानै जों गोथारै जिउ
जानो थाखाय अरायसम गिर्जायाव अरायसम बिनायाव अरायसम फोरबोनियाव अरायसम जों इसोरजों नांथाबनाय बेखौनो बुंदों दिनै जोंबो आफानि न'आव थानो नांगौ बेनो जादों दिनै जों जाबायब्ला दिनै आफानि न'आव थानो फैदों जोङो खालि रंजानो बाजानो थाखाय फैयाखै जों खालि मात्र जोङो सोरबा सेंग्रा सिख्लाफोरजों बे मबाइल नाम्बार लालायनानै फन हरलायनो थिनाखै मात्र बे लोगो हमनाया बेबायदिनो जोंनि खौसेथि इउनिटि जोंनि अनलायनाय जोंनि फोथायनाय बे जेब्ला जों आफानि न'आव थानो नांगौ बिसोर थार अन्दायगाफोर खालि जोङो बेबायदिनो गावजों गाव सिनायथि लानानै बेबायदिनो जोङो लोगो हमलायनानै गावनि मोखांखौ दिन्थिफ्लायनो थाखाय जों फैयाखै जों आफानि न'आव थानो फैदों जिसुनि न'आव थानो फैदों बिसोर थार बेनिखायनो जिसुआ बुंदों नोंसोर मिथिया नामा जोंखौबो बुंदों जिसुआ गावनि बिफा आरो बिमा मारियामखौ जेरै बुंनायनि बे थार बाथ्रायानो जादों बुहुमनि गासै गोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ फोरमायदों जेरै बे बे 12 बोसोर बैसोआव नोंसोरबो दिनै बेबायदिनो जोहोलाव सिख्लाफोर जानानै लाइमोन जानानै दिनै इसोरनि न'आव अरायसम थादिनि अरायसम जों फोरबोनियाव नांथाबदिनि मानो जों जेब्लायबो देनद्राय जानाय बिरि सोबनाय जौ लोंनाय गाज्रि नायनाय बेफोरबायदियाव जों मानो बे गाज्रि न'निफ्राय गोजान जानानै इसोरनि गोथार न'आव जिसुजों लोगोसे थानो थिनदों बेखायनो जिसुआ जोंखौ बेखौनो फोरमायदों जिसु बुंदों जिसु आं नोंजों लोगोसे नोंनि न'आव थागोन जिसु आं नोंजों लोगोसे नोंनि न'आव थागोन जिसु आं नोंजों लोगोसे आं नोंनि न'आव थागोन अन्दायगाफोर मानोसो दिनै दाबो उन्दुनो ओंखारदों नामा उन्दुनो ओंखारदों होमब्ला नोंसोर जिसुनि न'आव गैया बाइबेलनि बाथ्राखौ बुंनायाव नोंसोर ओंखारदोंब्ला जिसुनि न'आव नोंसोर गैया नोंसोरनि गोसोआ बै सैताननि न'आवसो दंलायो कसम नोंसोरखौ बे जिसुनि न'आव थानोब्ला जों कसम बे उन्दुनो ओंखारनाय खारगोन जानो कसम जिसुनि न'आव नोंसोर गैया दाबो उन्दुनो ओंखारनायजों सिनायथि होदों नोंसोरनि गोसो मेगना दाबो सैताननियाव दङ दासो नोंसोर अन्थाइनि सिङाव जेरै दै हाबा बेबायदि नोंसोर बेखौ दाबो हाबाखै ओरैनो जिरायदों सेराव ओरैनो नोंसोरो थं गथं जिरायनानै नायहरबाय थादों दानो मोसानायमोनब्ला टिभि दिन्थिनायमोनब्ला मेगनाव जिगौमोन नाथाय इसोरनि बोथोर खोनासंब्ला टेन्टनि ओंथिया जादों बे सैतानखा गावफोर मोनथिनो सैताना मोजां आंनाव हाबनानै दं दे नोंसोरखौ दे हेल' नोंसोर हेल' बुंदे 1 2 3 दे आरोबाव नोंसोर जिसुखौ नोंसोर आलिबा दे आखाइ दिखांना दे 1 2 3 दानिया बेबादि बुंनायाव नैबे सम बेखौ हर हेल' दे ओरै बुंदे जिसु बुंदा दाबदे दे 1 2 3 जिसु मोजाङै एक्सारसाइज 1 2 3 जिसु आरोबाव जिसु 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 बुझो जिसु बोलो मोनबाय मोनदोंना मोनाखै बे गंगोनाङा खारदोंना खाराखै बे उन्दुग्रा गंगोनाङा गङा बायदोंना बायाखै सोर सोरना बे उन्दुनो ओंखारनाय गङा बायदों आखाइ दिखां गैला गङा खारबायना बे गङा बायबाय जिरायदो दा नोंसोरो दाना नोंसोर सोरखौ सोंहरसै सोर फारौखौ मोजां मोनो आखाइ दिखां फारौनि ओंथिया फिस सोर गलाप बिबारखौ मोजां मोनो आखाइ दिखां नोंसोर मोजां मोना गलाप बिबारखौ आखाइबो गिथिखां सोर गलाप बिबारखौ मोजां मोनो आखाइ दिखां
सोर फारौखौ मोजां मोनो आखाइ दैखां फारौ फारौ आखाइ दैखां दे अन्नानै आखाइखौ ओरै खालामदो दे फारौ बादि बुंदो आं फारौ आं फारौ आं फारौ आं सान्थि आं सान्थि आं अननाय आं अननाय जिसु सल' खोन्थाना नोंसोर मोनसे फिसा मोनसे न'आव साथाम सिख्लाफोर फैदों समायना रमायना सिख्लाफोर फैनानै जेब्ला दरजाखौ खालामबाय नक खालामबाय बेनिफ्राय सासे सेंग्रा ओंखारबोबाय नुनाय लोगो लोगो सिख्लाफोर साथामफ्रा महर गोजा सिख्लाफ्रा बिसोर मा खालामबाय खुलुमबाय खुलुमबाय नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों जों गोजाननिफ्राय फैदों गोजाननिफ्राय फैदों बुं नोंथांमोननि फैनायनि खारना मा अब्ला बे बुंबाय सासेया बुंबाय आंनि मुङा अननाय आरो बे सासेया बुंबाय आंनि मुङा रां आंनि मुङा जाफुंसार अननाय रां आरो जाफुंसार नायदो बे साथाम सिख्लाफोरनि नामा सिगांनि नामा अननाय लाभ मोनसे मानि मोनसे साक्सेस बिसोरो बुंदों आंनि मुङा अननाय आंनि मुङा रां आंनि मुङा जाफुंसार बे जाफुंसार रां आरो अननाय अब्ला बे साथाम सिख्लाफोरखौ नुनानै अब्ला बियो बुंबाय फैदो अब्ला आं नोंथांमोननो दै होनो आं नोंथांमोननो दै लोंहोनि सिङाव हाबफैदो नङा नङा जों साथामबो खेबसेबो ज' हाबनो हाया मा बाथ्रा बेलाय मा खेबथामबो नोंसोर साथामबो खेबसेनो हाबनो हाया मानोना जों हारसिं हारसिंसो हाबनो हागोन नोंसोर जयैसो फैदों दा जयै फैदोंब्ला नोंसोर जयै हाबफैदो आं नोंथांमोननो दै होगोन अब्ला बे समाव नङा जों खेबसेनो हाबनो हाया जों नोंखौ बुङो जों साथामनि मादाव नोङो सासेखौ लेंग्रोनांगोन आरो जायखौ नोङो लेंग्रोनो आरो बेनो नोङो दै होग्रोनो हागोन आरो जाय बेयो बुंबाय दानिया बुंबाय बै राङा बुंबाय नों आंखौ लेंग्रोदो आंखौ सिङाव लिंनानै दै लोंहोग्रोदो खोनासं नों जुदि आंखौ लेंग्रोयोब्ला जों साथामनि मादाव नों आंनो दै होग्रोयोब्ला नोङो जोबनो गैयै आं धोनजों बुंफबहोगोन मानोना आङो रां आंखौ नोङो नाजावग्रोयोब्ला आंखौ नोङो जुदि दै लोंहोग्रोयोब्ला आं नोंनो जोबनो गैयै बे जोबनो गैयै धोनजों नोंनि न' बांखौ बुंफबहोगोन नङा नङा नों बेखौ लेंग्रोनाङा होनबाय जाफुंसारा आंखौ लेंग्रो आंनो दै होग्रो नों जुदि आंनो दै होग्रोयोब्ला नों जुदि आंखौ लेंग्रोयोब्ला आं नोंनि गासै साननायखौ जाफुंहोजोबगोन नों मा नांगौ मा सानदों बेखौ आं साक्सेस खालामजोबगोन दानिया अननाया सिरि थादों साफ्रोमबो मरगोजा सिख्लाफोर नामा अननाय रां आरो जाफुंसार अब्ला बै राङा बुंबाय नोंबो बुंदो ना अननाय माबा मोनसे बुंदो हयथ' नोंखौ लेंग्रोनोबो हागौ नों माबा मोनसे बुंदो बेबायदि बाथ्रा बुंनायाव अनदायगाफोर बियो बुंबाय नङा बियो आंखौ लेंनाय नङा मानोना आं अननाय बे बुहुमाव अननायखौ रावबो नाङा बे बुहुमनि मानसिफोरनो अननायखौ नाङा बे बुहुमाव अननाया गैलिया आरो दिनै आं बादि अननाय आंखौ बे मानो नाजावनो मानोना बे बुहुमाव रांखावरिखौ नांगौ बुहुमनि मानसिफोर थाखा फैसानि थाखाय आन्दायजोब्बाय रांखावरिनि थाखाय दिनै बुहुमाव आन्दायजोब्बाय आरो दिनै मानसिफोरनो नांगौ गावनि साननायखौ जाफुंसार होनो थाखाय गोबां मानसिनि थाखाय साननायखौ जाफुंहोनो थाखाय बिसोरनो नांगौ रां आरो बिसोरनो नांगौ जाफुंनाय साक्सेस आं बादि अननाय आंखौ बे मानो नाजावनो मानोना बुहुमाव रावनिबो मैखुनाव अननाय गैला बे संसाराव रावनिबो बिखायाव अननाय गैला
बिसोरनो नांगौ रां बिसोरनो नांगौ जाफुंसार साननायाव जाफुंनाय जेब्लाबो धोन थाखा फैसा आरो बे संसाराव अननायखौ नाङा बेनिखायनो बिसोर आंखौ बियो मानो आंखौ लेंनो अब्ला बे समाव बियो बुंनाय समाव दा आं नोंसोरखौ मा खालामबावदो आं सोरखौ लेंबावनो बुंदो नों अननायखौ लेंग्रोनो अननायनि दै होग्रोनो ना थाखा रांनो नोङो दै होग्रोनो ना नोङो जाफुंसारनो मानोना बिसोरनि मुङा अननाय रां आरो जाफुंसार अब्ला बे समाव बियो बे सेंग्राया सानबाय आं मा खालामनाया गाहाम आं सोरखौ लेंग्रोनो सोरखौ नाजावग्रोनो सोरखौ आङो दै होग्रोनो बेनिखायनो रथ' नोंथांमोना बे जायगायावनो थाथ' दरखं मोखाङावनो खेबसेनो ज'बो हाबनो हाया खेबसेनो दैबो लोंनो हाया बेनिखायनो आं दान्दिसे आंनि रुमाव हाबनानै आं नोंथांमोननि थाखाय सोरखौ लेंग्रोनो आं बेखौ सिन्था खालामहैनो दे नों सिन्था खालामनानै दसे उनाव जोंखौ लेंफैदो जेरावबो दाथां आं रुमाव हाबैनि अब्ला बे रुमाव हाबनानै बियो गोसोखांबाय जाय गोसोखांनाया सानसेखालि बिनि बिमाया बुंदोंमोन बिमानि बुंनायखौ गोसोखांदों खोनासं फिसा आं नोंनो मोनसे बोसोन होलाङो बे बोसोना बेनो नोङो बे संसाराव रां